हाय लोगोफोर आंनि डिके एन्टारटेनमेन्ट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमा दिनै 25थि जौखोन्दोजों लोगोसे बिबान गथायलायनाय हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बेयावनो आं दा थांनो नागिरदों, सिमला फारसे थांनो नागिरदों। दा आङो गंसे प्रेसआव दंफैयो। दा आं मोनसे फ्लेक्स लांफानो नागिरदों। जों फुंखानि सोद्रोमाफोर गोजाहैनो दिनै बिबान गथायलायनाय हाबाफारिजों लोगोसे फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 25थि जौखोन्दोखौ दिनै जोङो गेवलाङै खुंगोन। दा सिमलायाव जागोन बेयो। दा आं सिमला फारसे थांनोसै। नोंथांमोननो आङो एसे देखायनो लागोन दिनै जोंनि प्रग्रामनि फारसे। फैनानै जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमा आबुं 2 बोसोर दानसे जाबाय। गोबाव लकडाउन जाना थानायनि जाहोनाव जोङो उदाङै खुंफुंनो हायाखैमोन। अब्लाबो जोङो अनलाइननि गेजेरजों खुंफुंदों जौखोन्दोखौ। दिनै बिबान गथायलायनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो उदाङै खुंफुंनो लादों। जोङो बेयाव गासै सोद्रोमाफोराल' बाहागो लानोसै। लकडाउननि थाखाय जों गुबुन बाहेरनिफ्राय लेंबोनो हायाखिसै। सिगांफोराव जों गोजान गोजाननिफ्राय थुनलाइ सिबियारि बिथांमोनखौ जोङो इनभाइट खालामोमोन। बे समाव जों हानाय जायाखै। बेफोरबायदि खाबुखौ जोङो उनावहाय लाबावगोन। जेब्लानोखि थासारिया मोजां जायो अब्लानो जोङो लाफिनगोन। लामायाबो मोजां नङा जोंनि ससेया। मेन हावाय मोनहैबा एसे मोजां जागोन। अब्लाबो गंसे दलं दङ, बियो एसे खेंख्रा जानानै दङ। आं बोरै बारलांगोन आं मिथिया। थांग्रोनायनोसै। हायोबा ओजोंनो थांसै, हायाबा आं गोजानथिं गिदिंनानै थांनांगोन। मानोना आंहा बाइक सालायनायनि एक्सपिरियेन्स गैया। दा आङो लासै लासैसो सालायलांनो नागिरदों। साइकेल बायदि सालायलांगोन आङो 2 गियाराव होनानै। दिनै आं हारसिं, लोगोआ एसे उसुबिदानो, बेखायनो आङो थाङाबाबो जाया। आङो जिहेतुके देग्लाय गाहाय सुजुगिरिनि बिबानखौ मोनदों, बेखायनो आं थांनांगोन। आरो फ्लेक्सनि दायथ'आ आंनाव थायो, बेखायनो आं थांथारनांगोन, नङाबा जानाय नङा। दा अब्ला आं थांनोसै। नोंथांमोननो जोंनि प्रग्रामनि फारसे एसे आं दिन्थिनो लानोसै। अके लोगोफोर, फैयै मोनफैबाय आं दा नै इन्सपायार एकाडेमि हजुआ सिमला। जोंनि प्रग्रामा दिनै बेवहायनो जागोन। बे समाव क्लासबो सोलिनाय जायाखै नालाय